खुलुमबाय बयखौबो खुलुमबाय रायजोफोर बयखौबो मोनफैलायबाय बकार' दाख्लैबो नुखादों नोंथांमोना स्टेटासआव गेजेर गेजेर डायलग मारिनो गोसो जायो आरो दिनैबो एसे दुखुबो नांदो न'आव थांफिननो बिराद लुगैदो मनु जाखांबाय आरो दिनै मा दिन जोंहा न'आव थांबा बेनो जायो आरो न'आव थांबाथाय फैनो बायो गाबनो ओंखारलायो न'निफ्राय फैबा बिराद दुखु नाङो आरो इथ' गाबलायो जोंहा इसराम बेसराया दिनै मा दिन रायजोफोर मिथिगोन ना दिनै गुलाब फुल होनायनि दिन गुलाब फुल आरो मा चकलेट इनि उनाव मायबा मायबि इदिनो आरो लोगोफोर दिनै जाबा भेलेन्टाइन डे कुलुक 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 हेपि भेलेन्टाइन डे जोंनि गाननाय इफोर जाबाय इंलिश जोंनिया मा मिथिबाय बैसागो जायो मासा होननानै बैसागो मासानो थांनानै खारलायनाय खुदलायनाय जायो मोजां मोनना खारसनलायोना बेफोर जाबाय जोंनि भेलेन्टाइन डे देसि बर'फोरनि देसि भेलेन्टाइन डे बैसागआ जोंनि भेलेन्टाइन डे रायजोफोर खोनासंना ला ध्यान लाखिनायाव जों दा जितु भेलेन्टाइन डे फालिबाय थादोंना बे जाबाय इंलिश भेलेन्टाइन डे विदेशी भेलेन्टाइन डे इंलिश मानसिफोरा फालियो आच्छा तो बे हाखाफोरनियाबो बैसागोआनो भेलेन्टाइन डे बैसागआव बिहु मासानो थांनानै इसा मासानानै मोजां मोनना खारसनलायो बे जाबाय पियर भेलेन्टाइन डे तो थेवबो बाहेराव थानानै बाहेरनि हावाफोरदो बारफोरदो बाय एडजास्ट जानांगोन ना तो बेखायनो आं दिनै गुलाब फुल लाबोगोन होनना सानदों बोरायनि कारणे पार्कआव हाबबाय गुलाब फुलानो खोरिजोब्बाय अखायानो हाथाराखै इमान दिन अखायानो गैया तो मा खालामनो आरो रास्तायाव नैलै मायबा मोनसे मोनदों आं दिनै बारा दामि नङा ओरैनो नैया 24 केरेट यालो गोल्डनि आरो नैबे तो ओंखारनाय बादा माला जाबाय बिदि 24 केरेट यालो गोल्डनि नैबे बाय दामा बेसे 24 केरेट गोल्डनि दामा नोंथांमोना मिथियोफोर गाज्रि दामोन आं होनायनि कारणे बारा दाम नङालै फुटपाथनिफ्राय लाना फैदो बिराद खम दामि थेवबो 24 केरेट यालो गोल्ड दे रायजोफोर दिनै खुसिनिबो दिन दुखुनिबो दिन दिनै 14 फेब्रुवारिया ब्लेक डे होननानै मानायो मानसिफोरा मानोना पुलवामायाव एटेक जादोंमोन ना जोंनि CRPF जवानफोरा शहीद जालांदोंमोन बिथांमोननिसिम जों गोसो सिंनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय बिथांमोननि आत्माया जाहाथे आलो गोजोनै सोरगोआव थायो आरो बिथांमोननि न'खरा जाहाथे बयबो मोजाङैनो थायो बेखौनो जोङो आरज गाबबाय गसाइनिसिम आं बुरैनो जितु गिफ्ट लाबोदोंमोन नैलै बिखां गान होनि रायजोफोर गान होनायनि उनाव नोंथांमोना माबायदि नुनानै माबायदि नाङो कमेन्ट खालामबा बाय गोजोननाय मोनगोन आङो आरो नेक्स्ट टाइम लाफिननो गोसोबो जानो हागौ जुदि कमेन्टआ उल्टा सिदाबा आरो मोजां नुवाखै होनना बुङोबा माने नेक्स्ट टाइम आं लाबलिया आङो बेखौनो आखा खालामबाय नोंथांमोना कमेन्टखौ बाय खोलैनानै होयो जाहाथे आं नेक्स्ट टाइमाव लाब नाङा जायो होमबासो बुरिखौ आं अपसन मोनसे होनना दोनखादो रायजोफोरा जुदि मोजां होनना कमेन्ट होयोबासो आं नेक्स्ट टाइम लाबफिनगोन आरो हामा होनना कमेन्ट खालामबा नेक्स्ट टाइम मोनसेबो गिफ्ट लाबलिया रुको 1 मिनिट दिखाओ पहना के दिखाता हूं मैं रो तो से अरे खानाय तो साइड खालाम खानायखौ सोर साइड खालामगोन इखो माना बुङो नों बुंसन नों लाना फैदो हा आं मिथिया नों मिथियाला गावसोर मोनलायदो नों मिथियालासिनो लाना फैदो मा नाम बिखौथ' बुं रुको रायजोफोर माबायदि नांदो आंनि गुस्नाया गुसुंना गोलाव नोंनि गुस्नाया गुसुं नैसिनिल' आधा फुटल' मोजाङानो नांदो खिन्थु मोजां नांदो आमा नुवाखै मोजाङानो नों रोंसोदो सानलामनो आंथ' मोजां नुनानैथ' लाबबाय नों माबायदि नांदो नोंथ' मोजां नुदो रायजोफोर मोजां नुवाखै होनना कमेन्ट खालाम नेक्स्ट टाइम होमबासो आं लाब इथ' होफैबाय दा आंखौबो सानैसो आगैफोरा सोंगोन गुमैनो होदोना होआखै होननानै गुमैनो मा होनो फैसायानो गुमैनिनोखा फैसायानो गुमैनिनो खारैनो मा होनो गुमैया लोगोफोर रायजोफोर नै फनाबो दोङो फना गान खुलि बेसे लादों मोजां दाम 30 थाखा लादो जानो हागौ 60-70 हाजारबो लादो जानो हागौ कनफ्यूजनाव दोङो आं गावनो मिथिया गाबोनो आगैमोना बयबो कमेन्ट खालाम इबे 50 थाखा लादो ना 100 थाखा लादो लोगोफोर जियानो जायाथों मानो खम टाइमबाबो दामिबाबो मानसिया लामनानै होफैदो गोसोआव दोङो बा हिनजावनो बिसिनो लामना लांना हैनांगोन होननानै गोसोआवथ' दोङो दा बिनि कारणे मोना बिराद खुसि मोनदो आरो बेलेगफोरा बुदलायनाङा माला इसा होआखै होननानै टाइम थाबासो होगोन मानसिया किसुमानिया फैसा थाबाबो टाइम थायाना किसुमानियाव मायबा मायबि प्रब्लेम खमायलाना दखानाव
दिनैनि दिनाव सोरबा गिफ्ट होनो नांगौ चक्लेटखौनो बायनांगोन नुबा दखानानो बन्द जागोन खामानि मावना फैनायनि उनाव लेट जाना फैयोथ' बा किसुमाना गुलाब फुल बायनांना नार्सारियानो आंनि बायदि फुलानो गैया जागोन थ' गाज्रि मोननाङा फैसा होदो फैसा होआखै होननानै थ' जोंहा बाय एसे होनायखाय बाय एन्टारटेनमेन्ट नै आरो गिफ्टआ मा माने गिफ्टआथ' माबाथ' हौवा मानसिफोराथ' हिनजावफोरनो होखायोना गिफ्टआ खिन्थु दिनैनि एसे स्पेशल दिनफोराव मोनबा एसे मोजां नाङो आरोना गोसोखो जे मोनाव थाबाय थायो आरोना जे बे मोनसे बुस्थुखौ आंनो बे मोनसे समाव होदोंमोन बा बै खालि होदोंमोन बा उनाव लासे मोनाव थाबाय थायो आरोना दिनै भेलेन्टाइन डे ना रायजोफोर एसे बाहेराव गिदिंनानै सलाबोथोरा फैनि लोगोफोर थ' लोगोफोर जोङो नैया बकार'नि जाना माना रेस्टुरेन्ट आरो नाटक होनना बुङो बेयाव एकदम स्पेसियेलि बुस्थु मोनो आरो बै बाहेराव बनायगासिनो दोङो काउन्टाराव टिकेट लाबाय दोङो टिकेट लानानैसो होयो आरो बेयाव बहुत माने मानसि जायो आरो बुंनाङा आरो थ' भितराव जनोनो जागायानो गैया थ' बाहेराव जनांगो जों बाहेराव जनो कारने बेबस्था खालामनांदो जोङो सला भटुरा लाबाय नै पेटेयाबो जागासिनो दोङो जा मिस्टारा खारबा समोसा आरो बुरियाय नै बुरिया सला भटुरा जाबाय दोङो जानि लोगोफोर बाराया जागासिनो कुटल'आ सिंग्रा जादो कुटल' जेबोरै जादो ने एडो वो वाला भी चटनी वाला भी खाओ नहीं मुझे उल्टी आएगा मारे पर रात भर में उल्टी आएगा संख्रि बाय बोरै जुम जादो ना बेलेगनो जानायाव जेमान हरदे दिनै बारा हर मोनाखै मानबा बनायनाया मानसि भिर जादों ना टेसार मानसि इमान मानसि थ' लोगोफोर जों जाखांबाय दा थांनोसै जानानै मोजां नांदिया दिनै एसे संख्रिया गोबाबमोन आरो थ' थेवब्लाबो जाबाय दा आरो जानानै आरो न'आव थांनानै आरो अमा बेदर दङ अमा बेदर सङै लायनोसै जायै लायनोसै आरो हरावसो गाननाय इफोरो भेलेन्टाइन स्पेशल नाइट हा काम गैया इबो काम गैया मानसोगोन अच्छा 850 wah बेसाङाव अबे मोनसेया बाय मोजां itu yang मोजां होननायखौ मोजां नांदों लाजेखौलाय थ' लोगोफोर जों मोनफैलायबाय बालुलुनो नटखट हटेल नटखट रेस्टुरेन्टआव बिराद माने फेमास आरो बिराद पपुलार इनिसनि बकारुआव मिथायानो गैया रावबो बनायनो हाया नटखटनि सोदार इमान मोजां मोजां मिथाइ बनायो जानानै माने बिराद गोजोननाय मोनो थ' बेखायनो आं बुरिखौ लाना आंबाय दिनै भेलेन्टाइन डे खाय भितराव रेस्टुरेन्टनि भितराव फुल आरो मानसि जनो जायगाया थ' बाहेराव जनानै बिखौ जाहोबाय आंबो जाबाय जानानै ना उदैया आंनियानो बाबारे बा खनथाम माबायाव थांनांबाय बाथरुमाव एकदम हसमला पेकेट थाम जाबाय थेवबो उदैयानो नै गुरु होनबाय एकदम फुलि अबस्था गैलिया मा बुंनो संख्रियाबो गोबाबथार जादोंमोन आरो आंना दिनै रेस्टुरेन्टनि मालिकना मा खालामगोन माने एयार टाइट रुमाव फजनानै ना दरजाखौ थेट फांनानै आं फजना लानो गोसो जादोंमोन आं खिफिनानै साला
Salah. Agni kipina enoka kipina gam salah manamsu ina udidu gam na ikabu udidu gam salah. Emang Udi salah. emang letra jini songna ada songkri kapa. बिल्कुल हट गया मानो बिदि जादों लोगोफोर माबालै भेलेन्टाइन डे खाय बिराद मानसि कास्टमार बिराद जानायखाय गिदिर एकदम जादों। टप संना होदो संख्रि काबाब एकदम हट गैथारामोन आरो उदै आंनो फुलिजोब्बाय लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर आंनिया उदैया एकदम कुरकुर करकार जाबाय आरोना बारा भिडिअ बनायबायाबा आंनिया दा आरो माखौ खारनांगोन पाता गैया नोंथांमोननि सिगाङाव खारनाङि एसे लासिं मोनो बेखायनो भिडिअखौ बिस्नियावनो फोजोबलायनोसै आरो न होमबा तो मा बुङो लास्टआव जय बर' हारिनि जय खुलुमबाय रायजोफोर जय हिन्द गुड नाइट बाय बाय